इसा बिदि दाबुं गासैबो थिग गोजा दा बोरैबासो जाफ्लांदों नों बेखौ जेबो दासान आं दङ बेयाव आं गासैखौबो थिग खालामगोन सि बे देरहाया मा खालामनांगौ मा खालामखो फिसाजोआ न'आव हाबफैनानै बेखौनो दोननो मोनाखै बेयावनो फिसाजोआ दिनै बेबायदि नुफिनबाय बियो मा साननांगौ जाखो जेसेबांनो मोजां खालामनो नागिरदों एसेबांनो माथो गाज्रिखौसो दिन्थिफिननाय जादों मोनथिला माब्ला बे नखराव गोजोननाया फैफिनबावगोन दैजि फिसा नोंनि फरायनाया बोरै सोलिगासिनो आफा आंनि फरायनाया थिगैनो सोलिगासिनो थेवबो आफा आङो बे बोसोरनिफ्राय टिउसन लानो होननानै सानदों हारसिं टिउसन लागोन ना सोरबा लोगोफोर दङ मालाय लोगोफोरा गासैबो लाखाजोबखाबाय आफा आंल'सो लानो मोनाखै नोंनि टिउसननि थाखाय सोरखौ मोनगोन दा बेबायदि फोरोंग्रा आफा आं मिन्थिया नों खालि आंनो टिउसन मास्टार नागिरनानै हो मालाय गासै लोगोफ्रानो टिउसन लाजोब्बाय गासैबो पास जागोन आं टिउसन लानो मोनाखै आं फेल जानानै थालांबा उनाव नोंसोरो आंखौसो रायगोन गोसो होना फराया होननानै दे जागोन दे आइ नोंनि लोगोफोरा गासैबो लायोब्ला आंबो नोंखौ लाहोसिगोन नोंनि आइजों आं खनसे रायलायगोन दे मा जालायखो नोंसोर फिफा फिसालाय माखौ रायलायलायनो आंजों ए बिमा जिराय हाबाब ओइ थंगालि मा आखल बियो हो बबे जायगायाव जिरायदों नोङो हा माथो जाखो बेयाव जिरायनायालाय जिरायथों आरो ओइ थंगालि जिरायग्रा नङा बियो सिनारग्रासो जिरायनांगौ जायगायाव जिराय बे सोनारग्रायावलाय मा खि जानो जिरायनांगौ ए आखलफोरखौ मोजां सोलोङाखैथ' नेलाय आफा बेयाव जिरायनायखौबो आइया जा रायखायो आइया मानो एथ'ग्राब रांखिनि दे बिमा उन्दै गथ' बियो माथो बुजियो जिरायथोंना गाव जेरावनो जिरायनो गोसो जादों बेयावनो जिरायनो हो उन्दै गथ'बाव बियो फिफा उन्दै गथ'बाव ए नोंनि फिसाजोखौ गाज्रि खालामसिगोन बे एथ' क्लास 8, 9, 10 आव फरायलायनाय गथ'आ दा उन्दै गथ'बाव जायो नामा हिनजाव फिसाया जोनोमनिफ्रायनो गियान गोनां जानांगौ आखल गोनां जानांगौ बेबायदि गोजौआव जिरायना थानायखौ सोर मानसिया मोजां होनगोन ओंखार जल्दि ओंखार न'आवनो मोजां आखलफोरखौ सोलोंखायाब्ला देनां मालायनि न'आव बारबा नोंसोरनो बिमा बिफानि गन्थं हागोन सोर फैया न'आव गिदिर गोलाव मानसि फैबाय थायो सोरबाफोर फैनानै नोंखौ बेफोरबायदि गोजौआव सोनारग्रा जायगायाव जिरायना थानायखौ सोर मोजां होनगोन हौवाला होनानैसो बुंगोन नोंखौ ओंखारदुलि देलै दे बाल बायदिसो न'आव थाब्लाबो बेबायदिनो असान्ति होबाय थायो आंखौ मालाबाबो गोजोनखौनो होआ खालि रायनाय मालाबाबो अननाय बायदिखौनो मोनला आङो खालि रायनाय बायदिल'सो मोनोसै बिमा बिफाजों फिसाजोजों एथ' मोजां रायलायबाय थादोंमोन हा माखौथो बुखिफैब्रबनानै फिसाजोखौ खर' गाज्रि खालामना हरखो नोंलाय अलंबार आंबो खर' गाज्रि जादों बिनिखायनो सोरखौ बुखिगोन सोरखौ बुखिया सोरखौ मा बुंनो सोरखौ मा खालामनो जादों आं मालायजों लाजि फोनांजादों बिनिखायनो आंनि खर'आ थिग गैया दिनै हा माथो जाखो नोंहालाय जादों आंहा गोबां लासिं जादों आरो बेखौथ' नोंनो खोन्थाबाबो खामानियानो गैखाया नोंथ' मा बाल खालामनो हायो जेबोखौनो हाया बिनिखायनो माखासे खोथाफोरखौ नोंनो बुंनायनिफ्राय बुङैयानो साबसिन थिग दङ बिदिब्ला हारसिं मावफ्लानो जाबाय दा आंनोलाय मानो बिमा आंनि फंसे खोथा खोनासं फिसाजोआ आंनि सिगाङावसो दावराव जागासिनो मालाय गावनि गासैबो लोगोफ्रानो टिउसन लागासिनो गावल' लानो मोनाखै ओमफ्राय जेनेबा मा जाखो लाथों आरो मालाय लाग्राफोरा मालाया लादों होनब्लानो माबेबो लागोन नामा मालाया थाखा दङ थाखा गारदों मालाया थाखा गारदों होनब्लानो माजोंबो थाखा गारगोन नामा फरायगोनबा मा गाबोन सबनिनो मालायनि न'आव ब्लड खारलांगोन ओरैनो थाखा फैसासो गारनाय जायो हिनजाव फिसाफोरनियावबाथाय जोमै बारा जाबाय नोंनि बुंनायफोरा फिसाजोनि फरायनाया जोबोर मोजां नोंनि बेफोरबायदि खोथाखौ फिसाजोआ खोनायोब्लानो फिसाजोनि फरायनाया गाज्रि जागोन आरो जुदि नोङो टिउसन होनो बादोंब्ला थाखा फैसा गारनो बादोंब्ला नोंनोथ' फरायखानाय माथो नोंनो फरायनो रोंखायो नोंनो सानफ्रोमबो फुङाव बेलासियाव फिसाजोखौ लानानै फिसाजोखौ फोरोंबालाय माथो जायो अब्लानोथ' थाखा फैसा गारनो गगोन गावबो फोरोङा फिसाजोआ टिउसन लानो नागिरब्लाबो उल्था बुजियो अब्लालाय समाजा माबायदि डेभेलप जानांगौ फिसाजोआ माबायदि डेभेलप जानांगौ फैसा गैया आंनाव हिनजाव फिसाफोरखौबाथाय फोथायनोनो हालां 15 बोसोरखौनो जास्लाबला खारग्लुंदलाबायसै मा थाखा फैसा गारनो बिसोरनियावलाय थाखा फैसाफोरखौ बिसोरनियाव गारस्लायस्लाय नांगौबा जमायना दोन मा जागोन बे जोमैजों एखनब्ला गावनो सना बायदि बुजियो एखनब्ला आरो मा जायो बियो आं जेबो हमनानैनो मोना सम बिनि खर'नि मेलेमा गोदौवो नामाथाय मालाबा बिनि खर'खौ देखावनासो नायसिगोन आं बिनि खर'आव मा दङ बहा थांनो नागिरदों बेलाय ओइ इसा आबै
बहा थांनो नागिरदों नों? थाथ' आबै आं दसे बाहेरायाव ओंखारलांनो। इसा नों बहा थांनो? दा थांथ' जेरावबो। नै ओंखारलांबाय। ओइ आबै इसा र' मासे देवानि गथ' बेलाय मैयासो न'आव हाबफैदों दिनैनो ओंखारलांबाय। बिथिं आरो हनै रोना थांलाय फैलाय जागासिनो लामायाव। दाबायदियाव लामायाव लोगो मोनबा मा जानांगौ? जेसेबांखि जोङो गोजानाव खालामनो नागिरदों बे गथ'आ दिनै मानो ओंखारलांखो? बिमाफ्राबो नुवाखै नामा? ओइ सोरांस्रि देरहा नोंसोर नुवाखै नामा फिसाजो ओंखारलांबाय? देरहा नोंनि आखला माथो दिने गाज्रि जालांबाय। नोंनि आखलखौ किन्तु आं एसेबो मोजां मोनाखै। मा जाखांनायनि मा खोथायावथ' एसेबां दिखा मोनहाबनानै नोंलाय जोमैखौ सोबाया? हो नोंनियावल' आखाइ दङ बायदि मोनदों नामा नोङो? हो नोंनियावल' रागा दङ बायदि मोनदों नामा नोङो? हो सब समाय फंसे खोथायावनो नोङो मालायफोरनि हिन्जावफोरखौ आखाइ थिखोबाय थानो मा सानदों नोंलाय गावखौनो? एथ'ग्राब दादागिरि नोङो। आं दसे दिमागखौ थान्दा खालामनो। नों बारा बुखिबाय थानोसो नांला। जाय खोथाफोरखौ बुंनो नाङा बेफोर खोथाखौ मानो बुंनानै आखल आखा फोजोंदों? बेफोरबायदि खोथाखौ आं मालाबानो खोनासंनो बाद होबाय आरो मानो रायखांनानै होफिनांगौ बिलाय? रोन होननानै बिनिखायनो सोबादों आं। बाह मोजां आखलखौथ' मालाबाबो सोलोङा। आंलाय नोंखौ बेसे बुंखो गाज्रि आखलखौ गारदो होननानै नों दिनै गारदों? हो नोंनि बे जाथाय जाब्रबदों होननायावसो नोङो मा रोन खोथा होनायखौ नों खोनासंनो बादों? जोंफोरा गोदोनिफ्रायनो नोंखौ बुजायबोबाय थानाया जोंफोरा जेबोआनो बेसेन गैयामोन। दा गावनियाबा फंसेयावनो नों एथ'ग्राब रागा जोंदों। रागाखौ नांगौबा आंनि सायाव गारमोना बे मालायनि हिन्जावखौलाय मानो नोङो सानफ्रोमबो आखाइ थिखोबाय थानांगौ? नोंसोरनि थाखायनो दिनै न'खराव गोजोननाय गैया जायो। नोंसोरनि थाखायनो जोंफोर हिन्जावफ्रासो खोथा संनो गोनां जायो। सिरि थायोबा थानोसो नोंबो, नङाबा दा नोंबो थाव हैजागोनसो आंजों। आंखौबो बुनो लुबैदों? बुफैया मानो बुंनानैल' थायो। बुफैना नायलाय सब समाय नोंजों गोदोनिफ्रायनो फंफ्रोमबो खोथायाव जेनना थानायखायनो मा नों दाबो जेनना थागोन बायदि मोनदों नामा आंखौ? गोदोनि जाम्बि सोरांस्रिमोन आं, दानि जाम्बि सोरांस्रि नंला आङो। नोंजों सानफ्रोमबो बेबायदि जेननानै थाया आङो। खोनादों गोजाननिफ्रायनो खोनागासिनो नोंसोर सानैनि नांलायनायखौ। आयै खोनादोंब्ला सोरांस्रिखौ बेनिफ्राय लांदो, नङाबा बेखौबो होसिगोनसो आङो। सानफ्रोमबो होलायनायावनो थाबाय था नोंसोरो। बिथिं फिसाजोआ दे बाहेरायाव ओंखारलांदों नोंसोर बेखौ थर दङ। थोनहरनो होननानैसो थोनहरदों ना सिरि थांदों? नोंसोर बेखौ थर खालामदों? मा? हारे बेहामजो नोंथ' एसे बुजिनो नांगौ बिमा जानानै। फिसाजोआ मैयासो दिल्लीनिफ्राय न'आव फैदों आरो नों दिनैनो मानो बेखौ बाहेरायाव थोनहरखो? इसाया बाहेरायाव थांदों? नोंसोर मिथियानो नांलायनायावसो नोंसोर देरसिन खालामगासिनो। बिथिं इसाया दा बावैसो गानै जोमै ओंखारलांबाय। बेखौ एथ' साबधान खालामनो नागिरदों जोङो। बै रोननिफ्राय गोजानाव बेसेबां खालामनो नागिरदों। नोंसोरो दिनै बेखौ थर खालामालासे मानो थोनहरखो? थांबाय बियो। बिफा बेथ' आंनोबो खोन्थायाखै थांगोन होननानै। आंथ' बेखौ आरामसो खालामनो होदोंमोन। बबेथिं ओंखारलांखो बे गथ'आलाय? सोङा हौवा मानो बिदि थांखो? बबेयाव थांखो बे गथ'आलाय? बबेयाव ओंखारलांखो बियो? बिखौ मोजां जाथों होननानै साला बे सैमा बाग्रानि मुं लानाय लोगो लोगो बिमानिखौ सोबादों आं, आरो दिनै बियो ओंखारलांदों। आया मानसिफ्रा मा जाजोबखो? मानसिफ्रा आंनि रागाखौ मानो सिनायाखै दाबो? मा खालामनांगौ जाखो दालाय आंलाय? इसा बबेथिं थांखो बे गथ'आ? बहा थांखो बे गथ'आ? मानो बेबायदि खामानि मावखो बियो? जोंनो खोन्थायालासे मानो बाहेरायाव ओंखारबोखो बे गथ'आ? बबेथिं थांखो बिबा? सोरनाव थांदों? आंनि लोगोनि बिमाफोरा माथो गासैबो आंनि नोजोराव मालाय एथ'ग्राब अनख' गोजा। आंनि लोगोफोरखौ मालाय गासैबो बिमाफोरा एथ'ग्राब अनो। जेब्ला स्कुलाव थाङो स्कुलाव दोनहैयो, स्कुल गबा स्कुलनिफ्राय लानानै फैयो। लोगोफोरा मा जानो गोसो बेखौ सोङै होयो। नाथाय आंनि बिमाया आंखौ मालाबाबो बेफोरबायदि जोथोन लाफेरासै। उन्दै समनिफ्रायनो बिबैनि न'आव दोनजानानै फैनाय मानसि। आंबो गोसो जायो आंनि बिमा बिफायाबो आंखौ स्कुलाव दोनहैयो, स्कुलनिफ्राय लाबोयो, आंनो जाग्रा होयो, आंखौ टिउसनाव लाङो। नाथाय गैया, आंनि बिमा बिफायाथ' आंखौ माब्लाबाबो बेफोरबायदि जोथोन लाया। मालायफोरा टिउसन लाजोब्बाय, आं दिनै टिउसन लानो हान्था सोंनायखौनो एथ'ग्राब बिदि रायजायो। मालायफोरा न'आव आलो गोजोन जिरायनानै आपेल आंगुर जाबाय थानानै टिभि नायबाय थायो। गोसो बायदि उल्टां फाल्टां जिरायो, रंजायो, मोसायो, बाज्लायो। नाथाय आं दिनै दसे गोरोन्थि जिरायफ्लांनायखौनो आंखौ एथ'ग्राब रायो। आंनि बिमा बिफाया मा आंखौ अना नामा? अननाय गैयै बिमा बिफानि गोरबोआवसो आं जोनोम जाबाय।
हे आंनि खाफाल मानो एथ'ग्राब गाज्रि आंनि खाफालाव मानो एथ'ग्राब गाज्रि लिरनानै हरखो नों आंनि खाफालखौ मानो एथ'ग्राब गाज्रि बिमा बिफानि गोरबोआव जोनोम जाहोखो आंखौ दैजि नों बेयाव मानो गाबफैबाय दङ आयं आंनि बिमाया नोंसो जानो नांगौमोन नों जोबोद बुजिना नों जोबोद गियानि नों जोबोद अनख' आयं नोंसो आंनि बिमा जानो नांगौमोन आंनि बिमाया नों बायदि मानो नङा आयं हाबा फिसा मा जाखो मानि सिन्था नोंहालाय मानि दुखु आयं आंनि मामाखौ आं फसाया दैजि फिसा आं दा नोंनि आब' इसाखौसो नागिरनो दा आं नोंनि दुखुखौ खोनासंनो दैजि फिसा नोंनि दुखुखौ दोनथ'दो नों आंखौसो मदद खालामदो नों आंजों फैफादो नोंनि आब' इसाया बबेबा जायगायाव ओंखारलांबाय बेखौ नागिरनो थौ मा आयं आब' इसाया न'आव गैया बहाथो थांखो मोनथिया बबेयाव ओंखारलांखो बे गथ'आ आरो बबे लामाथिं आगान सुरलांनो नागिरखो आं बुजिहाला ना बियो रननि न'आवसो थांफिनखो ना बहा थांखो आं जेबो मिथिया बे न'निफ्राय ओंखारबोबाय गोबां नागिरबाय जेरावबो मोननो हायाखै थौदो दैजि उथिदो नोंबोखौ मदद खालामदो नागिरनायाव जिंगा दासि आयं आं मिथिगौ आब' इसाया बबेयाव थांदों मा नों मिथियो औ आं मिथियो आंजों फैल' नों